खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 9 नभेम्बर 2021 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना बारा मोजां नङा अब्लाबो नाथाय मावनाय खामानिखौ मावफुंनो हागोन गोसोखौ गोजोननायबो मोनगोन देहाया मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन गोबां धोन खहा जानो हागौ बेफार फालांगियाव मोजां नङा खहा जागोन सोरबा लोगोनि हेफाजाब लानांगोन नखराव दिनै अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बहाबा थांनांगौब्ला मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गोसोनि बोलोआ नाथाय लोरबां जागोन समाजाव मान मोननो हागोन लाइमोनफ्रा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननोबो हागोन बेफार फालांगियाव जाफुंसारगोन नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोननो हानानै गोसोखौ दिनै बांसिन गोजोननाय मोनगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो नखराव अननानै फैगोन समाजाव बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गोसोनि बोलोआ बांगोन मावलांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना बारा मोजां नङा गुबुननि थाखाय जोबोर खस्थ मोननांनो हागौ गोसोआव जिंगा बांगोन सोरबा लोगोजों एना एनि जानोबो हागौ गोसोनि साननायफोरा गोरोबलायनाय नङा गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो नखराव सोरबा आलासि फैनो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम माबा साननानै गोसोखौ दिनै जोबोर दरसि दरसि मोनगोन नखराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन समाजाव मानहानि जानांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनोबो हागौ गोसोआव गोग्गो आरो गोथों साननो रोंनाय नङा मावनाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन आयाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजावबो मान मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन देहाया बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सांग्रां जानाया गाहाम।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन आरो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन नखराव दिनै अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ आरो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआव गोजोननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायनो हागौ गोसोआव गोग्गो साननाय फैगोन मावलांनाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव मान मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम नखराव दिनै अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांगोन समाजाव मान मोनगोन नखराव सोरबा आलासि फैनो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन बिसि फिसायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो अनलायनाय फैगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफोरा जाफुंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आया बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोब्राब खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोदान खामानिखौ जागायजेननोबो हागोन नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि बोर मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनो हागोन कुंभ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ गोसोआव गोजोननाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागोन आरो आरजिनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन नखराव
बिसि फिसायनि गेजेराव अननाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनो हागोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा देहानि बबेबा बाहागोआव दुखु मोननो हागौ आरो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआबो बांगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।